Sinai sakit ya mas. Ini ya. जों दिनै खांके पानीपुरी चैलेंज पानीपुरी सालानि बरक खरक नै जे सकां साबायनाय बरां 1000 मानाय जे साबाया खांके आरो खुरी थानि मजें रजाक ब मासानाय अ मजें न जे चेनाय हकै ब मस्तें सानाय फारिके जों दिनैनि पानीपुरी चैलेंज खालामनो जों नायनि बखाक थांनायसै नाय हे ओंखा साब सकां जाबाय नरक नाय दंदि जोंनि बिदि न पानीपुरी चैलेंज जे साबायनाय जे कपलाय ब 1000 मानाय जे साबायनाय ब 1000 रां मानाय जे साबायनाय 1000 माननाय नरक नाय दंदि बंनि पानीपुरी सामानि चैलेंज बरक बरक जन 13टा खालायनाय दिनै अ पानीपुरी न बरक सालायनाय चैलेंज खालाय दङ साब सकां जाबाय आबो नरक नाय दंदि यांग नासे किसादि Siapa coklat ini? Mereka kepengen di Radik kesabai dia bo kesen kosika tai masa to bo kesen kosia tahun sai jongko bono ko playang kha